serangkerang जों Tiprasa rogla twmani bangai as seler seler no naikangkebo selerbo nyano jotono janja thangani bangaiनो samung khaiwैनो tongo jotono family choleroino tongo janja sarbabni bangai mehnat khaiwैनो tongo haifano tani sini thani ole asu rang picharo bial englai langsungle gojoं Tiprasa rogla twmani asu seler selerbo nyano hapano tani asu bial ताबुक नायखांखोनो गबै गावनो सानै थांखांखोनो ताबुक जों मै गोथों फानोसि जों वानजै गरै इनखे मासाया नायना मासा फानो बेलायनो मरगनाय तानिखोनो बैनि स्टेटनो जों इम्पोर्ट खायला हांखोनो जों बेलायनो मरगखे मा पाइनायना गेसिनि हाय जागाव तिनि हाय नायखांखोनो सिनि बरगनि जागा गोबां माने जतन किसा मासार तंबायबो इनखेनो जों मै गोथों गोबां मानो खायै मानो पिया सिनि अर जागावंखेनो मै गोथोंनि हायनो माइसिमि खायलेबो ते कोनो फानो खायजेया खायबैनो निलारखे दङ यां वानजैनि जागानि थांखा ओंखेब्लानो बसुक मै गोथों कायजाखेनो फाटैरो कायजाखेनो अदे पर हा बुरुं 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 खेनो जागा मागनां खाया बुरुं बुरुं न कायबै तमने जों नुगै दङ गसिनि जागा एरियाव फायखांखोब्लानो हाय खेद हाय पाथर लि कोनो मुंसाफानो खायजेया खेनो तङै तमने जों हाय खेनो जों नुगै दङ के हानि बाङै दे जों आसु बियाल खेनो मा तङै दं मै गोथोङाव ब्लायनो रां तङै जों जतनो सायमोनो पिया तानि जोंले आसु सेलेर गोबनो वान सय नायखांखोनो जोंनि पेरेन्ट्स नि जोंनि सोसाइटी नि सिस्टेम न जाया कलाई थांखाना नै मावान सौ तानि ओंखांखोनो जोंनि पेरेन्ट्स रो जोंनो आसुखेनो डिपेंडिं खे तंरवो जों 25-30 बोसोर 20-25-30 बोसोर कावै फानोसि बम्बु फानि हाथि खायजाक रक्सि जों जावै मा दङो निजेनि खुद नक बैनि न नायखांखोनो बैले 30 बोसोर 25-30 बोसोर ओंखेनो निजेनि खुद सारभाइव खायनि निजेनि खुद खायबो निजेनि खुद नक ताङो निजेनि खुद थुंपर निजेनि खुद के बैले बैनि कान्ट्रि रंनि बर रुंनो जों नुगो जिनि अर जागोन नायखांखोले जों बुसुक डिपेंडिं या दे सावनि सिमिसि रोङै दंसिबो खायै नावनि ओंखेनो रोङिया ओङै दंसिबो के डिपेंडिं बरंखोनो तमा ओङै थां अटोमेटिकनो सेलार फायसिना के जोंनि पेरेन्ट्स दे जाया कलाई जोंनो जराय फांसिनि सिमैनो निजेनि याथेबै बासावनि कामायखायनो रां आजेवनि फोरोंयाखै फायमोनि बाङै बम तमानि बाङैबो कायसा कायसाला तमानि बाङैबो जाया ओङै दंलांसिनि सोसाइटी तमानि आसु सेलेर गोबनि बाङैनो जों वान सय मानायलेने बाकेबो जोंनि सोसाइटीनि जेतिने हायजे तङै तमनि न जों सलायलायमोना तैबे जोंनि गभर्नर थ्रु जोंनि कायसा पलिसि सनावै दे जोंनि बर रंनो कायसा प्रेसार मारनाय हायंखबा जोंनि सोसाइटीनि जे सोसाइटीव अमहाय खायां कायसा निन्दारो लायबै दे जों चेन्ज मा खायलेने महल आलका क्लियर मा खायलेने बाके मा खायलेने जों वान सगै मानायलेने खिनि वान समुल बाहायबो तैबै नोंसा कमेन्ट खाय सायखना दे जोंनि बरक जोंनि Tiprasa तमानि आसु सेलेर शर्टकाट तानि आसु रां आजावनि मुसुक जतनो सावै तंमानो सयचुगानि नांगो जतनो सावै तंमानो पिया रियल लखेनो रियलिटी ओखेनो जों तानि आसु शर्टकाट नो मुसुकै फाय तानि आसु सेलेर सो कमेन्ट नायसिन तनि वान समल तांबो हामबाय